खुलुमबाय। दिनै 4 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। जेखि मावा बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। दिनैनि साना मोजां सान। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गोथां। बृष राशि। दिनैनि साना बे राशिनि थाखाय मोजां, माबाफोर मोननायनि आसा दं। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा बेसर गाब। मिथुन राशि। जेखि बादाया मानो देरहासार जानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोन मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। कर्कट राशि। फाननाय बायनायफोराव खहा जानो हागौ, जेथिंबो सांग्रां जानांगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। सिंह राशि। जेखि जाया मानो न'नि गोथार खामानि मावनानै लानो हागोन, गोजोननायखौ मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गुफुर। कन्या राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोमो। तुला राशि। फाननाय फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोजा। वृश्चिक राशि। बायदिसिना रोखोमनि जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोसोम। धनु राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै थानो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सान। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा खमला गाब। मकर राशि। बेफार फालांगि मावग्राफोरनि थाखाय गाहाम सान। जेखियानो मावा मुलाम्फा आरजिनो हागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गोजा। कुम्भ राशि। देहा सावस्रिया मोजाङै थानाय नङा। जेखि मावा धैर्य गैयै जागोन, गोसोखौ हमथा। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोथां। मीन राशि। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोननो हागौ, गोजोन मोनगोन। मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।